माबोरै सिनायजेननाय जादोंमोन? फेसबुकनिफ्राय सिनायलायनाय बायदि जादोंमोन। बिदिनो सानसे बिदिनो माने फेसबुक मेसेन्जाराव कल खालामलायनानै भिडिअ कल खालामलायनायाव फट' माने स्क्रिनशट मारिना लानानै गाज्रि फट'खौ बुजाबनानै आंखौ माने भाइराल हगारना होनाय जादोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय सुवालकुसि बा हुवालकुसि होनो बांसिन मानसिफोरा बै जायगायाव बरजं दलनि हानजा XNDB आरो लोगोसे पुलिस बिथांमोना सासे बर' आइजोखौ रैखा खालामदों दुथांनि आखाइनिफ्राय। बे दुथाङा बर' जाफ्लानानै गोबां मानसिफोरखौ बा आइजोफोरखौ, मानसिफोरथ' नङा, आइजोफोरखौ, जोंनि बर' हिन्जावफोरखौ सिलिंखार खालामगासिनो दंमोन। मानोना बिनिया गाज्रि खामानि खालामगासिनो दंमोन, जेनेबा आथोन खालामगासिनो दंमोन। दा बेहायनो पुलिस आरो XNDB लोगोसे बरजं दल बिथांमोना हेफाजाब खालामदों आइजोखौ। दा बेनि सायावनो आइजोआ माखासे बाथ्रा बुंदों। बे आइजोनि मोखांखौ देखायनो हानाय नङा, मानोना आइजोआ बदनाम जागोन। दा बेनिखायनो बेनि मोखांखौ देखायला, माखासे भिडिअ दं, बेखौ नायबानो जाबाय। दा बे साननो गोनां बाथ्रा, जोंनि बर' आइजोफोरखौ गोबां मानसिफोरा माने बिदि खोलैनो नागिरो आरोना, बिदि जार्लायाव खोलैनो नागिरो। आरो माखासे जोंनि बर' आइजोफोराबो सानस्लाबनो रोङा। दा बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जाबानो जाबाय। बेबायदि भिडिअखौ नुयोबा सांग्रां जाबानो जाबाय। दा नानिखौ साननैसोनि सिगां माने सासे बांगाला भाइराल खालायदोंमोन होनदों। माने नोंनि मोखांखौ होनानै गुबुननि लांदां भिडिअखौ होदेरनानै नोंखौ भाइराल खालायदोंमोन। दा दिनैनि समाव जाय मानसिया भाइराल खालायदों बेखौ हमनो हाबाय। दा नों माबायदि मोनखो? गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आङो हमनो हानायनि थाखाय। माने ओमफ्राय दा बे मानसिखौ बहा दोनहैखो? बेखौ दा माने पुलिसनि आखाइयाव गथायना होनाय जादों थानायाव। औ, बेनिफ्राय माबोरै सिनायजेननाय जादोंमोन? फेसबुकनिफ्राय सिनायलायनाय बायदि जादोंमोन। बिदिनो सानसे बिदिनो माने फेसबुक मेसेन्जाराव कल खालामलायनानै भिडिअ कल खालामनायाव फट' माने स्क्रिनशट मारिना लानानै गाज्रि फट'खौ बुजाबनानै आंखौ माने भाइराल हगारना होनाय जादोंमोन। बेनि थाखाय आं माने थानायाव पुलिस सारमोननिफ्राय हेफाजाब लानानै दिनै मानसिखौ माने पुलिसनि आखाइयाव गथायना होनाय बायदि जाबाय आरो। ओमफ्राय बे मानसिया जेब्ला नोंनि सावगारिखौ होनानै भाइराल खालायदों, नों गोसोखौ माबायदि मोनामोन? गोसोआव जोबोद गाज्रि मोनदों। सोरबा समाजनि सुबुंफोरजों मुगैजानाय, फानाव खोख्लैजानानै गोसोखौ माने जोबोद दुखु मोनदों आङो। जेब्ला बे गुबुननि लांदां पिक्सारखौ होनानै, नोंनि महरखौ होनानै जेब्ला नोंखौ सिगि सिगि खालायदों गावजों थांनो थाखाय बा गावनि लेंहरनाय जायगायाव थांनो थाखाय, नों गोसोखौ बोरै हमथानानै थाखो? माबा मोनसे नङा मोनसे राहा खालामखांनायनि उनाव माबा फैगोन साननानै आं माने बिदिनो हमथाना थानो गोनां जाबाय आरो। माने बे लांदां भिडिअखौ मानो थाखाय होदों बे, जेनेबा नोंखौ जाहाथे माने सिगिनानै गावनि लेंहरनाय जायगायाव माने थांनो थाखाय भिडिअ भाइराल खालायदों आरो ना? औ, जेब्ला बेबायदि लांदां भिडिअखौ माबा खालामनानै भाइराल खालामना होयोब्ला गावजों माने सरजाबना थाहैनो हानाय, गावजों माने थाफाजाबनो हानाय, बेफोरबायदिखौ माने गाव सुबिदा खालामना लानो नागिरदोंमोन आरो। दा जोंनि बर' माहारिनि गेजेराव माबाफोर मेसेज होगोन नामा? जाहाथे माने सोरबा नाम्बार सिनायै गुबुन हारिनि माखासे जोंनि बर' हिन्जावफोरनो फन हरनानै जाहाथा जुदि फन रायलायफ्लांबाबो जारला, बेफोरनि माखासे नों मेसेज होनो सानदों नामा? मेसेजखौथ' होनाय बायदि जायो। माने दा जेरैबायदि सोलिबाय बेफोरबायदि जाने नेक्स्ट टाइमाव आंनि आंगो आइजो माहारिफ्रा माने बेफोरबायदि जानो नाङाथों, बेफोरबायदि लामायाव दा थांथों होननानै आं सानो आरो। माबाफोर सोरबा जुदि बेफोरबायदि बाथ्राजों फनाव जुदि बुंहरलायोब्ला बिदिनो पुलिस बिफान सारमोननिफ्राय हेफाजाब लानानै खामानिखौ मावथों होननानै आं सानो आरो। दा बे दायनिगिरिनि सायाव पुलिसा नानिनि सायाव जोबोद माने हेफाजाब होदों नामा? होनायाथ' होनाय बायदियानो जादों दा। दे।